गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो दिनै बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेयाव नुजानो हानाय गासै खौरांगिरि नोंथांमोननिसिम आङो साबायखरखौ आङो बावग्रोबाय। लोगोसेयै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै नायगिरि बिथांमोननिसिम आरो गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आङो जांख्रिथायारि गाहाम हामलायनाय दिनै बावहरदों। दिनै बे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि काजलगावनिफ्राय बे प्रेस मिट बा खौरांगिरि मेलखौ खालामनाय जादों आरो बे बुब्लियाव आंजों लोगोआव दंफायो चिरां जिल्ला एबसुनिनो मानगोनां आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथां आरो चिरां जिल्ला एबसुनिनो लोगो गाहाय नेहाथारि जयेन बसुमतारी बिथां आरो जिल्लानि गासै गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन। दा दिनैनि जेनाखि खौरांगिरि मेल बा प्रेस मिट खालामनायनि गुबै आयदायानो जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि गोबांथार माहारियारि आफाद आरो धोरोमारि आफाद बे गासै आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायनि गेजेरजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगानि बर'निनो गागि सानसुमै रोंगौसा बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों गाबोन 7 तारिख डिसेम्बर बड'लेण्ड इउनिभारसिटिनिनो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम हलाव जेनाखि आथिखालाव सोलिबाय थानाय जेनाखि मोनद' हारिनो एसटि होनो नाजानाय बे आयदाखौ लानानै मोनसे गिदिरथार मोनसे इन्टेलेक्सुवेल मिट बा सानसुमैफोरनि मोनसे मेल बेखौ लेंनाय जादों। बे आयदाखौनो दिनै गुवार आरो गेबेङै नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोनो थाखाय दिनैनि बे प्रेस मिटखौ लानाय जादों। जे नोंथांमोना मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय जेनाखि 29 तारिख बे 29 तारिखआवबो बाक्सा जिल्लानिनो बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मावखुलियाव जोङो गासै 23ता बर'निनो माहारियारि आफाद आरो धोरोमारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायनि गेजेरजों जोङो बे मोनद' जौगाखानाय आरो गोबांथार सुबुं अनजिमा थानाय हारिनो आसाम सरकारा एसटि होनो नाजानाय बेखौ गोथौ आरो गुवारै सावरायनाय जादोंमोन आरो बै मेलखालिनो जोंहा थांखि लाखानाय जादोंमोन जे जथाय आफाद हिसाबै आरो जोङो खौसेयै जे आसाम सरकारनि जेनाखि मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय बे नागिरनायखौ खौसे गारांजों जोङो होबथानायनि थाखाय हाबा मावलांनायनि जेनाखि थांखि आरो बे जोंनि जेनाखि आसाम सरकारनि जिखिनि नाजानाय मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय बेखौ जे जोङो गनायनो हाया बे बाथ्राखौ दाखालि जोङो बरमायाव जोङो थांखि लानाय जादोंमोन आरो बै दिनखालिनो जोंनियाव आरोबाव थांखि दंबावोमोन जे जोंनि बर'नि गागि सानसुमै आरो बर'नि आफादफोर आरो बर'नि गुबुन गुबुन सानसुमै बिथांमोनखौ लानानै बड'लेण्ड इउनिभारसिटि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म जेनाखि अडिट'रियाम बे हलाव मोनसे इन्टेलेक्सुवेल मिट लानायनि जे थांखि आरो बे थांखिखौनो जोङो नैबे डिसेम्बर दाननिनो गाबोन 7 तारिख बे 7 तारिखआव जोङो फुंबिलिनि 10:30 रिंगानिफ्राय जोङो बे मेलखौ जोङो लेंफुंदों। थारैनो बे मेलाव जोङो जोंनि जिल्ला आरो दख'रा आरो गुबुन गुबुन आफादनि मोनसे नाजानाय आरो सेस्तानि गेजेरजों जोङो दिनै मिथि मोनदों जे बेवहाय 1200निफ्राय 1500 बेबायदि जोंनि दाब दाब जायगानि जेनाखि जोंनि सानसुमै गोरों गोरा प्रफेसर प्रिन्सिपाल बा गुबुन गुबुन माहारियारि आफाद बा गुबुन गुबुन धोरोमारि आफादनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। थारैनो बे मेलनि गेजेरजों जोङो मिजिं थिदों जे फैबाय थानाय समाव जे दिनै आसाम सरकारा जौगाखानाय आरो गोबांथार सुबुं अनजिमा थानाय मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय जेनाखि मोनसे इनिसियेटिभ बे इनिसियेटिभखौ जोङो होबथानो थाखाय जोङो गोख्रों आरोबाव थांखि लाबावनो हागोन होननानै जोङो मिजिं थिदों। दिनै बे खौरांगिरि मेलनि गेजेरजोंनो नोंथांमोननो आङो मिथिहोनो नाजाबावदों जे दाखालि ग्रुप अफ मिनिस्टारनिनो चेयारमेन मानगोनां डक्टर रनेश पेगु बिथांनि दैदेननाय आरो जेनाखि सिसिट'आ बेनि गेजेरजों गुवाहाटी जनता भवनाव 4 तारिख खालि मोनसे मिटिं जालांबाय। बै मिटिं खालिबो जोङो सिसिट'आ बा जोङो दुलाराय फरायसा आफाद बा ट्राइबेल अर्गेनाइजेशन हिसाबै जेनाखि जिअएमनि जिखिनि रिपर्ट
केबिनेटआव दाखिल खालामनाय बेखौ बा एसेम्ब्लियाव दाखिल खालामनाय बेखौ जोङो माने अफस खालामदों। दा बेखिनि बाथ्राखौ जोङो दाखालि आसाम सरकारनो बा जिअएमनो जोङो बे बाथ्राखौ जोङो फोरमायनाय जादों आरो बे सावरायनायनिफ्राय जोङो गेबें आरो गुवारै जोङो मिथिदों आरो रिपर्टखौ जोङो गुदिनिफ्राय जोबनायसिम नायनानैबो जोङो मिथिदों जे बे रिपर्टआवबो उल्लेख दङ। बे रिपर्टआवबो मेनसन दङ जे मोनद' हारिनो जुदि एसटि होनाय जायोब्ला थाखानाय एसटिआ खहा जागोन। बियो इन रिटेनबो बे रिपर्टआव दङ आरो दाखालिबो सावरायलायनायनि गेजेरजों मानगोनां जिअएमनिनो चेयारमेन बा WPT मिनिस्टार डक्टर रनेश पेगु बिथांनि खुगानिफ्रायबो जोङो दाखालि मिथि मोनबाय जे मोनद' हारिनो एसटि जुदि होमारनाय जायोब्ला बेवहाय थाखानाय एसटिफोरा खहा जागोन। बे बाथ्राया रोखा। बे बाथ्राखौ जोङो दाखालिबो जोङो मिथि मोनदों। बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दाखालि गुदि खिथा जोङो दान्थे बिदान्थे खालामलायनाय जादों आरो बे बाथ्राखौनो जोङो फ्रुटफुल खालामनो थाखाय सुफुंनाय मोनसे लामासो मोनहैनांगौनि थाखाय दाखालिनि मेलनि गेजेरजों जोङो चिफ मिनिस्टारनि प्रेजेन्सआव सिसिट'आ आरो जिखिनि जोंनि जिअएम बिथांमोननि गेजेराव मोनसे ट्राइपार्टाइट मोनसे डिसकासन जानांगौ होननानैबो जोङो दाखालि दाबि दैखायबोदों आरो इउनियन माने हम मिनिस्टार बिथांनि प्रेजेन्सआवबो आसाम सरकार आरो सिसिट'आ जेनाखि मोनसे ट्राइपार्टाइट बेनि सायाव माने डिसकासन जानांगौ होननानै जोङो दाखालि माने साबमिसन जोङो होबोनाय जादों। दा बेखिनि बाथ्राखौ दिनै नोंथांमोननो जोङो फोरमायदों। दा नैबे खौरां माने मेलनि गेजेरजों बेखौनो आङो खावलायहरनो नागिरदों। दिनै जों मिरु दुलाराय फरायसा आफादा जिखिनि हायो जोङो जगाजग खालामदों। जोंनि जिल्ला एबसुफ्रा जिखिनि हायो नोंथांमोनखौ जगाजग खालामदों। जोंनि आनसलिक कमिटि एबसुनि बिबानगिरिफ्रा नोंथांमोनखौ जगाजग खालामदों। नोंथां सानसुमै मोननो लाइजाम इनभाइटेसनखौ हैदों। नोंथांमोना जुदि मोनबायब्ला नोंथांमोना जेन बे मेलाव गोसो गोथारै जोंनि ट्राइबेल आरो बर'नि रैखाथिनि थाखाय थामोनथानि थाखाय जौगाथायनि थाखाय सेफगार्डनि थाखाय गाबोननि जानो गोनां जेनाखि मेल बेवहाय जेन नोंथांमोना गोनांथार खामानि दङब्लाबो बेस्थ'थाब्लाबो नोंथांमोना जोंनि इयुननि मोनसे बियो मेल बिदि साननानै जेन नोंथांमोना बाहागो लाफैयो आङो गुरै खावलायबाय। गोबांथार आफादफोरजों रायलायनानै दिनै बिथांमोना बाहागो लानो थाखाय कनसेन्ट होदों आरो बेवहायनो जायफोरा माने खबर मोनस्लाबाखै जायफोरा जोंनि इनभाइटेसन मोनस्लाबाखै बिथांमोना दिनैनि नैबे निउसखौ जुदि नायसनदोंब्ला गोसो गुदुङै नोंथांमोनाबो बे जेनाखि जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जानो गोनां जेनाखि गाबोननि मेलेमजिबिफोरनि जेनाखि मेल बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय आङो नोंथांमोनखौ आङो गुरैयै खावलायहरबाय। मानोना दिनै माने जिखिनि जोङो माने गां बा जोङो रोखायै जोङो दिनै जोङो नुनो मोनबाय जोङो मिथि मोनबाय एक्जिस्टिं ट्राइबेला जेरैखि जाया खहा जागोन आरो जोङो मिथिबाय जे आसाम सरकारा जेरैखि जाया बेखौ माने इउनियन माने हम मिनिस्ट्रिसिम बेखौ माने थाबैनो माने गथायगोन थाबैनो साबमिसन खालामगोन। दिनै जोङो मिथिगौ जे भारत नाङै एसटिआ माने मोनसेल' बेवहाय ओइस होननाय बेवहाय पि होननाय बेवहाय भि होननाय जेबो गैया। अब्ला दिनै जोंनि थाखानाय माने एसटि बिथांमोननि खहा जागोनखौ नुखानानैब्लाबो दिनै आसाम सरकारनि बिथांमोनखौ माने 6था जनगोष्ठीखौ एसटि जाहोनायनि थाखाय भारत सरकारखौ माने जिखिनि नारसिन हरनायनि जिखिनि मोनसे बाथ्रा बेयो जोंनि थाखाय नाजावथावै बाथ्रा। बेनि थाखाय फैबाय थानाय समा जोङो दिनैनि मोनसे जोंफुनाय जेनाखि बेखौ जों जुदि हुखुमोरनो हायाब्ला दिनैनि जेनाखि नुजानाय जेनाखि जेंना बेखौ इउनाइटेडलि खौसे गारांजों गोसो मोनसेजों जोङो जेरावखि थाया मानो जोङो बेखौ होबथानायनि थाखाय जोङो बाथ्रा बुंनो हायाबा जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थि जोंनि भबिष्यत जोंनि राजखान्थि जोंनि हा हु बे गासिबो जोंनिया माने जोंनि आखाइनिफ्राय जोंहा गोमालांजोबगोन। बेनि थाखायनो दिनै जे गाबोननि जानाखि जानो गोनां जानाखि जे जोंनि इन्टेलेक्सुयेल मिट बियो नोंथांमोननि बाहागो लानायजों मैखोमै बियो जाफुंगोन आरो मैखोम मोनसे थांखि आरोबाव जोङो लानानै फैनो हागोन जोङो बेखौ मिजिंथिनानै आङो दिनैनि जेनाखि खौरांगिरि मेलनि गेजेरजों नोंथांमोननो गाहाम हामलायनाय बावहरनानै आङो साबायखर बावहरबाय। गोजोन्थों।